हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। जों दिनै गामियाव दिंखिया खानो थांनो नागिरदों। ओमफ्राय बे जोंनि गामिनि लामा बै मेन रडनिफ्राय बिथिं फैयो आरो जोंनि गामियाव थांबा। बे दुब्लियाव गासिबो माइ गायो दैज्लाङाव। ओमफ्राय अखा हाबाथ' लोमजोबखायो। दिंखिया खाबाय नै खागासिनो। अखा हादोंना लुवाद बाजानो गिनानै एसे खरा खरा खाबाय आरो। लुवाद दंसोगारो हाग्रायाव जानो। आं खागासिनो दिंखियाखौ। नायलांदो लोगोफोर। खागासिनो नै दिंखियाखौ। भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय लोगोफोर। दिंखियाखौ आंबो खाफैबावो बिथिं खाखांनानै खागासिनो। नायलांबाय था लोगोफोर। एसे खरा खरा खादों दे लुवाद बाजानो गिनानै। अखा हानाय ना लुवाद ओंखारसोगारो। हाग्रायावबो एसे लुवादा थाखायो आरो। खागासिनो आं। फनखौ आं सासे गथ'खौ हमहोदों। आं खानायाव नै दा न'आव थांसिगोन आरो खाखांबायानो। बे लामाजोंनो फैदोंमोन जों दहाय, ओमफ्राय थांफिनसिगोन आरो बेजोंनो। थांसै नै प्लास्टिक लादों आं एसे। प्लास्टिकखौ दिंखिया सोनो थाखायनो लाबोखादोंमोन जों। खाखांबायना सोबाय, ओमफ्राय न'आव थांसिगोन। नै न'आव सफैनानै दिंखियाखौ सानसेयाव बरनबाय। नायदो लोगोफोर। ओमफ्राय सायसिगोन आरो बेखौ जोङो दसे थानानै। सायबायानो नै सायगासिनो। जों सिगां सायनायखौ देखायबाय थायासै, ओंखायनो दसे थानानै देखायनोसै होननानै उननिफ्राय देखायबाय आरो। सायगासिनो नै। गोरा गोराखौ होआना, ओंखायनो माखासेखौ गारो आरो। मोजां मोजां होनानै गोरलै गोरलैखौ होबाय, ओमफ्राय गोरा गोराखौ गारबाय। नै सायखांबाय नायदो लोगोफोरनि। ओमफ्राय सुनोसै, सुखांनानै एवसिगोन आरो। मोनायाव जानो थाखायसो दै, माने बेलासियाव खाहैदों नालाय। ओमफ्राय बेलासियाव नै एवखांबायानो मोनबाय।